अमाखौ हरनोसै जोंहा अमा गेन्द्राखौ नै ओमफ्राय फैसायाबो मागोनि नामाव होनदो एडभान्स थरल' बख'बानो जायोमोन दुरुङा फैगोन ना फैयासैथाय अमा बेफारफ्रानो जोंना होनदो बबेथिंबासो खारनो नागिरदों माथो ना केन्द्रा फै नाम गैया बुन्दा हनै माबागोन सानफ्रि जागोनबो आलासि जाहैसिगोन होनबालाय गिदों खोमादां बिनाव मैं आलासि जाहैसिगोन होनबालाय आलासि जाहैसिगोन निस्का अयेखौ लांबाय नै अयेखौ जानिखौ निस्कानि गाबनाया नै जानानै निस्कानि गाबनाया बिदिसो गाबो नै हामा रागाया आयौ रागा जोंदों थांदो बाबा थांदो बाबाया नोंखौ लाथारा था गगा मोननाया मा जादों होनबा आयौ आव गगा मोननाया मा जादों नायनो आयौ रोला आंनि आखाया र' थांबारा मालाय सेंग्रानि मोदोमाव आखाइ होनला जिया मोननो नाय दानाय स्टिलफ्रा no गगा मोननाया मानसिया माबायदि मोनबाय थादों गगाखौलाय बोरै मोनला फैनांगौ जाखो मा ini बाबाया ini Taniska कार्बि आंलं फेस्टिभेलाव थांग्रा नै बेनो नाय मानसियानो अबस्था गोसो आंनि थाङा उदै सिंनि गोसोनि थाखाय बेखायनो नों मा मिथिगौ गोसो आंबो मानसि सिख्लाफोरजों लोगो हमनांगौ दं ओमफ्राय नोंजों आंनि उदै सिंनि गोसोनि खोथा सोर साबेसे लोगो मोनलांदों no मोनसिगोनसो दा खावब्ला सिब्ला खेबबाय थानाङा आयौ मा